Hello everyone खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय गासैनिसिमबो हेपि निउ इयार दिनै हेपि निउ इयाराव मा खालामो नायलांबानो जाबाय गोदान बोसोराव गोदान मा जालाङो नायलांबाय थाबानो जाबाय आंबो रोंगौ गोदान बोसोरनि गोदान बेलेग खालामलायनोसै आरोना नायलांबाय थानो लोगोफोर माबायदि नुयो आंनि रुमा बिराद लेथ्रा आरोना ओमफ्राय दिनै गोदान बोसोरनि साफा खालामनोसै एसे नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबाथाय नायलांबाय थादो आरोना आङो फार्स्ट जाखांनानै दुगैनानै नै बाथि सावनानै लाग्रोनोसै फार्स्टआवनो ओमफ्राय एसे फार्स्टआवनो दङमोन आरोना थेवब्लाबो माने जा हायो आङो खालामबाय आरोना एसे ओमफ्रायनो आं बाथि सावनानै लानोसै नायलांबाय थादो लोगोफोर नै दा आङो खुलुमनानै लाखांबाय खुलुमनानै नै रुमफोरा एसे खामबावनो दंमोन आरोना थेवब्लाबो बेखिनिखौनो खालामनानै दोनबाय आङो ओमफ्राय नै बेफोरखौ साफा खालामबावनो दङमोन ओमफ्राय जिफोरखौ एसे थननो दंबावोमोन आरोना थेवब्लाबो आङो बाथिफोरखौ सावनानै लाखांबाय न'फोरखौ लिरखांनानै माने बाथिफोरखौ सावनानै लाग्रोबाय एसे फानस्रायनो थानायखौ उनाव फानस्रायसिगोन आरोना ओमफ्राय मन्दिरावबो थांनो सानदोंमोन जोङो ओमफ्राय थांनाय जायासै आरोना रुमावनो बाथि सावनानै थानोसै होननानै रुमावनो बाथि सावनानै थाबाय आरोना गोदान बोसोराव माने जेरावबो खुलुमनो थाङासै बेहायनो खुलुमनानै थाबाय माने थांनो सानदोंमोन थांनाय जायासै आरोना संगासिनो माने ओंख्रि फुदुंदों आरोना आङो नायलांबाय थादो माने आङो फुंनिफ्रायनो मोखां सुनानै दै लोङाखैमोन नालाय दै लोंबाय आरोना ओंख्रि फुदुंनाय बाजैनो दैखौबो ओमफ्राय नै मैयानि केक दंमोन आरोना आं ओंखायनो एसे जाबाय जानानै लाबाय ओंखाम उखैनानै Oh my god मब्ला खाट्रा गोलैदों आंना ओमफ्राय माने इदि माबाया ग्लासआ गवां जादों नालाय ओमफ्राय खाट्रा गोलैनानै ग्लासआनो खावनै जादों आरोना थेवब्लाबो मबाइला मोजाङैनो जेबो जायासै आं सानदों हे गैखाला मबाइला बिदिनो सानदों आरोना ओमफ्राय ग्लासदो माबादो मा होनो इसोर मोनैदो खावनै जादों आरोना ओमफ्राय मबाइलखौ ओरै फिदिंना ग्लासदो समान माबानो दोनदो कमान खालामफिननानै दोनदो बेनिफ्राय उनाव मोजाङै दोङो जेबो जाफिनासै सिखाबायमोन आं मबाइला गैलामोन होनबा खावनै जाखादों आरोना ओमफ्राय ग्लासखौ ओरै जइन खालामनानैसो दा भिडिअ खालामफिनबाय ओमफ्राय बेखौ लोगोआ जायानो आं जानोसै गोदै आसोरै खावनै जादों मबाइला खावनै जानाङो खावनै आरो खावनै जानाङा मोननैखौबो ओरै जइन खालामफिनलायदों
Gak bisa lihat nama. Ini mau berbuka, cuma kalau namanya. Mantap sih masih. Benar.